खुलुमबाय जोंनि बे फुंबिलियाव आफा इसोर बोराइ बाथौनि दहाय लानानै आंनि गोसो गोरबोनि सिबिनाय खुलुमनायखौ बयनोबो जासिहरबाय। दिनै गोथार मंगलबार जोङो बेवहाय बे ग्रीन फिल्ड क'क्राझार सोहोरनि खाथियाव थानाय ग्रीन फिल्डआवहाय जोंहा आगोलाव फोरमायलांनाय बादि जों बेवहाय खेबथाम खेरायनो गोनां दंमोन, नाथाय जों माखासे जाहोननि थाखाय खेबथाम खेरायनो हायाखै। खिन्थु दिनै खाफाल गोनां जोङो दिनै खेराइखौ खुंफुंनो नागिरदों। बे जाहैबाय नैथि, आरो बे जोंनि मोन्थोरा जाहैबाय गोजोन आरो खौसेथि, गावजों गाव एना एनिखौ गारनानै गावजों गाव अनलायनाय, सहायलायनाय, निमाहा होलायनाय। बिनि थाखायनो बेखौ असिला लानानै जोङो दिनै बे फुंबिलि समाव आफा इसोर बोराइ बाथौनाव बोर बिहरनो नागिरदों, बे खेरायनो नागिरदों आरो गमा आर'ज लानाया बेनो। ओरैनो सोर बाहागो लागोन बे खेरायनायावहाय? बे खेरायनायाव जोङो बयखौबो लिंदों, रावखौबो व्यक्तिगत सोरखौबा नाम खारिनानै लिङाखै। जोङो साफ्रोमखौबो ससियेल मिडियाजों हक, लाइजामजों हक, हांख्रायलायजों हक बयखौबो खावलायदों, बयखौबो फैनो लुबैदों। मानो होनना बुङोबा दानि थासारिया बर' हारिनि जिथु थासारि बे गावजों गाव जोबोद दुखुनांथाव। गावजों गाव हेंथा हेंथि, गावजों गाव नांलाय खमलाय, ससियेल मिडियायाव गाज्रि गाज्रि बाथ्रा बुंनाय, बेफोर बाथ्राफोर जाहाथे जोंनि गेजेराव, जिहेतु बयबो लिडारफ्रा, बयबो सुबुंफ्रा जोंनिनो बर' हारिनि सुबुं, गतिके गावजों गाव बेबायदि गाज्रि गाज्रि सोंखारिलाया, गावजों गाव बेबायदि नेवसिलाया। जों बर'आ खौसे जानांगौ, बर' हारिनि धोरोमा बुहुमाव गोसारनांगौ। बेनि थाखाय जों नैबे खेराइ हाबाफारिखौ लानाय जादों। सायनासालिनि बायहेरायाव थायालासे बयखौबो सायनासालिनि सिङाव फैनानै जिरायफैनो थाखाय गुरै बिथांनिसिम आफा इसोरा जेब्लाबो बोर सारस्रिनाय होथों, जेब्लाबो देरहासारनाय लाबोथों आरो जिउआव जेब्लाबो गोजोन लाबोनो हाथों। बेखौनो जोङो आफा इसोरनिसिम आरज गाबो।